खुलुमबाय गिबियावनो गासैबो बिटिसि हालामनि रायजो राजाफोरखौ जे जोंनि बिटिसिआव सेन्ट्रेलि स्पन्सर 90% सेन्ट्रेलि स्पन्सर आरकेबिवाइ राष्ट्रीय कृषि विकास योजनानिफ्राय गोबां रां मोन्दोंमोन नाथाय बियो गोबां मिसइउटिलाइज जादों जेरैहाय एग्रिकालचार हर्टिकालचार एनिमेल हासबेन्डारि भेटेनारि एन्ड फिसारि बेफोर डिपार्टमेन्टआव गोबां फैसा हरदोंमोन सेन्ट्रेल सरकारा आरो 90%आनो माबा सेन्ट्रेल स्पन्सर 10% स्टेट शेयार बे फैसाखौ जोङो मोननो हादोंमोन 16-17आव बेनिफ्राय एग्रिकालचाराव बांसिन मोनदों एग्रिकालचाराव जेरै पटेट' सीड बे डिपार्टमेन्टनिफ्रायनो पटेट' सीड होदोंमोन नाथाय जोंनि मिथिनायाव पटेट' सीड होनायाव गोबां थारमाने जाख'दों बेयाव थारमाने जाय साप्लायारफोर बिथांमोना फैसाखौ रानना जादों जेरै अफिसार्स बेनिफ्रायहाय पलिटिकेल बेनिफ्राय बे साप्लायार बे मोनथाम ग्रुपआ फैसाखौ मिसइउटिलाइज खालामदों आरो मा बेखौ बेनिखायनो आं रायजोफोरखौ खावलायदों जे जाहाथे बिपिएफ पार्टि रुल बिथांमोना जुदि गामियाव थाङोबा बिथांमोनखौ कुइसन खालाम जे जों मानो अनसुंथाइखौ मोननो हाया एग्रिकालचारनिफ्राय जों मानो अनसुंथाइखौ मोनाखै जे पटेट' सीड बेनिफिसियारिफ्रा सोंनो हागोन जे जों मानो मोनाखै आरो हर्टिकालचारा बे एग्रिकालचारावनो ओमफ्राय एनिमेल हासबेन्डारि भेटेनारि जेनेबा दाउ अमा फिसिनाय हांसो बोरमा बे डिपार्टमेन्टआव फिसारि जेरै ना फुवान बायनायाव जों फैसा मोननांगौ दा नानि आदार होनायाव जोङो फेसिलिटि मोननांगौ नाथाय बेफोर जेबो गैया फेसिलिटि गैया बेनिखायनो आं रायजो राजाफोरखौ गोसो गुरैयै आं खावलायहरदों बिथांमोनखौ कुइसन खालाम जे जों मानो बेफोर सुबिदाखौ मोना बेखौ बिथांमोनखौ आं कुइसन खालामजानो लुबैदों मानो होनोबा बेफोर फैसाया मिसइउटिलाइज जादों आरो गासै रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो मिथिहोनो सानदों 16-17 दाथ' 16निफ्राय 20सिम मा मोननो हाखो बेखौबो लोगोसे कुइसन खालामनो बिथांमोनखौ आङो लुबैदों कुइसन खालामनांगौ बेयाव मानो होनोबा जोंनो गभर्नमेन्टआ गोबां बे अनसुंथाइफोरखौ जोंनोनो हरखादों बे गासै बे बिटिसि हालामनि रायजोफोरनोनो जोंनो हरखादों आरो बेल' नङा आरो गोबां दंबावो फैसाया माबायदि मिसइउटिलाइज जादों जों बेखौ थन्न' जोङो दायो दांग्रोमगासिनो दङ आरो जोङो संदानगासिनो दङ दिनै जोंनि गेजेराव गोबां मानसिफ्रा मिथिया मानो होनबा गभर्नमेन्टनि सरकारनि अनसुंथाइफोरखौ जोंनो हरदोंबाबो जों मोननो हायाखै मानो मोननो हायाखै मानो होनोबा गोजौ लेभेलाव जोंनि मानसिफोरखौ थगायदों माने गोदोनायाव गाथेनानै जादों मानो होनोब्ला अफिसार्स आरो बे पलिटिकेल आरो बे माखासे ठिकादार साप्लायार बिथांमोना बेनिखायनो आं बेखिनिखौ गासै बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम आं बेखौनो मिथिहोबाय आरो बहुत गोबां थयथ'फ्रा फैबाय थागोन केलेंकारिया बेयाव जादों टटेल जों मोननो हादोंमोन 16-17आव मोननो हादोंमोन बेयाव 58 crore 60 lakhs बे जोंनि मोनब्रै डिस्ट्रिक्टआव बे फैदोंमोन आरो नाथाय आंनि मिथिनायाव बे फैसाया गोबां बेवहाय मिसइउटिलाइज जादों आरो बेयाव जाख्ल'दों बेखिनिखौनो आं गासैबो बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनिसिम बेखौनो आंनि माबाखौ बुंनांगौखौ बुंहरबाय आरो मिथिहोहरबाय आङो एसेनोसै